नुबाय दिनै लासिं सिंखा दामानि आंनि फेभरेट बर' सिंगारखौ खोन्थानि आं सोर बिलापको से ओंखाम ओंख्रि लांफैदों Nani ni takai docha banaideng docha. How is the docha, Inu? Not nice. Gunda, not nice. Multi-grain dosa bhi hai. Good morning everyone. Welcome back to the channel. Asa khala maine tam हम मजांगे नहीं दूँगा. बीच में क्या डायलॉग मारती है तू आजकल? नानी दोसा जागा सिंह हम प्राय PUBG या तो बैन जा भाई. जेबो नङा गोदान माबा फैफिनगोन बेखौ रिप्लेस खालामगोन बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया देले रायजोबो दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दे नायलांदे जूस किसने बनाया मैंने बनाया आपने बनाया खत्म हो गया जूस खत्म हो गया हाँ बाबू ने पी लिया देखो ओयो मेरे पास बस ऑरेंज मेरे पास लॉलीपॉप है बस ऐसे ऑफिस नहीं खामानि खालामखांबाय नानी जों बिमाजों मा खालामगासिनो बायरायाव What's my head doing? खाना बनाए हैं नहीं बनाएंगे हैं नहीं बनाएंगे तू बनाएगी नहीं बनाएंगे हम खाना सामफ्रामबो बेनोसै मा जानो मा बानायनो आपको ऊपर ताना नहीं करना नहीं ऊपर ताना करेंगे नहीं फिर मैं बालकनी में आने नहीं दूंगी जाओ ऊपर ताना नहीं some balance in my life, but I never really put up a fight, didn't follow my dream. Cheers, camera. Cheers. Damani ओंखाम ओंख्रिफ्रा नामनि आन्थाल' जाबाय जानो आन्थाल' उदैखौ बुंहोनायनि थाखायल' गोदो गोदाय आराम जिरायनानै मोनब्रै मोनबा ओंखाम ओंख्रिफोर बेबायदिनि सम गैला गामियाव थांबासो एसे मोजाङै बन्द लानानै जाहैनोसै नामा बुङो इनु क्या खा रहा बताओ अचार इनु अचार नहीं खा रहा इनु रोटी और आलू मेथी का सब्जी आलू महर ऊपर में आराम से बैठो और छाछ Hello everyone, welcome back to channel Asa Kala Matang. Ang tamatang gitu na, ang nimuna mehe. Ini बेदरफ्राबो एकदम राखाव रासिजोब अमाखौनो बुं दाउफोरखौनो बुं गोथावखौनो मोनजाथारा ओजों न'नि दाउ बादि गैयाबाव अमा गैया गोथावानो नङा जाबाबो साबाबासो मोनजायो इन्होंने बॉडी वॉश किया ओजों फैबा आंना बैसागु जासिगोन बैसागु बिदैजों अमाजों दाउजों नाजों होख्लायनोसै राखौरासि गोसोखौ बेलेबेनिदेन राखौरासि गोसोखौ बोराय बुरखायनो नुबाय दिनै लासिं सिंखा सामफ्रामबो बिदिनो जायो जेला आं प्रेजेन्ट खालामो होमबाथाय कारेन्ट थांनानै होयो गेजेराव ओमफ्राय जेनेरेटर चालु जागौमानि 2 मिनिट 3 मिनिट थांखायो ओमफ्राय इन्टारनेट चालु जानांगौ 5 मिनिटआ लाखायो नो अदर चॉइस यूपीएस लायाबा बेबायदि जाबाय थागोन क्लाइन्ट कल्सफ्रावबो बेबायदिनो जायो एखनबा ओंखायनो मैक्सिमम कल्स आं मा खालामो मबाइलजों कानेक्ट खालामनानै कल्सफोरखौ लायो जुदि क्लाइन्ट कल्सबा खिन्थु ओरैनो नर्माल जोंनि इन्डियानि कल्सबाथाय आं जोंनि वाइफाइखौ इउज खालामो खिन्थु जेलाबो वाइफाइ इउज खालामो बे घटना जानानै फैयो प्रेजेन्ट खालामदोंल'मोन 5 मिनिटल' जादोंमोन बेनो फुस कारेन्ट थांलायबाय यूपीएस लानांसिगोन एसे दै लांफैदोंमोन ओमफ्राय गाइखेर दाखा
दाउदै जोबलायबायमोन बेफोर जिनिसखौ नांथारगौ नङाबा ओंखामफोरखौ मुजिथारा नोंथांमोना मोनबाय जानांगौ खिन्थु दिनैसो प्रथमबार नुदों आङो बे जाहैबाय 20 थाखानि नोट बे फार्स्ट टाइम नुदों ग्रीन कलरनि नै जोंना नानिया थिग साहा लोंखांनायजों सिखारनायजों पापा कबूतर आया था तो मैंने कबूतर को फिर से खाना दिया था फिर से खाना दिया आपने 2 बार खाना दिया वाओ गुड कोई नहीं कबूतर का खाना भी लेके आया ना राइस उधर फुल हो गया अभी आपने देखा कैसा है चाय Number 1 chai in the world. Any doubt? और क्या चाहिए जो चीज जितने दिन हो गए हम 15 बार पूछेंगे नहीं जब खत्म हो जाएगा उस दिन उठ के और चाहिए दामानि आंनि फेवरेट बर' सिंगारखौ खोन्थानि आं सोर थरथिंग बसुमतारी फंबाया मोनथाम ट्राक लाबोदों मोनथामबो ओरैबायदि मोजां नोंथांमोना खनसेल' खोनासं बिनि गानखौ ओरैबायदि सलिडखा बिनि गानाव वेस्टार्न फ्लेवर दं किन्तु शब्दफोरखौ खोनासङोबा मिला आपको हैं नहीं मिला हैं 1 क्रेयॉन से वाटर कलर किधर है ढूंढो बोलो हैं ओ मालूम नहीं पापा चलो ढूंढो लेट्स गो रुको पहले इसको रखने दो अंकल ने बैग क्यों दिया अंकल ने बैग क्यों दिया नहीं तो हम नहीं पकड़ सकते ले चलो बैठो मैं स्टैंड कर रही हूँ अब स्टैंड कर रहे हो हाँ बैठो सीट में क्यों हैं मुझे स्टैंड करना पसंद है अच्छा हाँ, नहीं तो ठीक मैं गिर जाऊंगी तो आप मेरे को होल्ड करो फिर ए नानीजों आंजों नानीनि वाटर कलर लाफैदोंमोन दे दखानाव किन्तु अनफॉर्चुनेटली वाटर कलर को मोनासै क्रेयन्स लाबाय नायसै दस्रा दखानाव मोनबाय बायो खोमा हैं ठीक है हाँ से ओंखाम ओंख्रि लांफैदों हटेलफोरखौ नायनो हायो नोंथांमोना एकदम खालि जोब दा हो गया ना रेडी सर रेडी हो गया थैंक यू हैं सेल्फी कैमरा सेल्फी थैंक यू सर चलो कम लेट्स गो न'आव संनो बानानै नै एसे पार्सेल लानानै थांसै नागिरै मोनसे फिसा वाटार कालार मोनबोबाय नानिना नै फैग्रोमोना होख्लायगासिनो आसोला देलाय होमबालाय रायजोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर खालामदो बा until the next one ठीक है बाय बाय देखो वाव गुड नाइट लोगोफोर